बे न'आव सनालि बिदामोना खामानि मावो आरोना सोरबाफोर जुदि शुटिं खालामनोबा खालामफैनो हागोन आरोना खालामो कमेन्ट मोनबा आङो कन्टेक्ट बै सैमानो हरदों नै मासे नुदोंना बेखौ नुनानैनो गावहा हासुद्रायनो हासुनाय आथिं थिखोना जा नोंसिनि हासुनायखौ नायब्रा थांसै दा चलो हाय लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो मर्निंनो स्टार्ट खालामबाय स' नायसै दिनै मा खालामनाय जायो दिनै स्कुल गैया आरोना बन्द दिनै नायसै मा खालामो खामानियाथ' मेरला दङ बाट नायनोसै माखौ मावनाय जायो माखौ मावनाय जाया ओमफ्राय मोनसे जायगायावबो थांनांगौ दङ दा नायनोसै थांनाय जायोना जाया स' बिदिबा ब्लगखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नङाबा मिन्थिनाय नङाना आं मा खालामा स' बिदिब्ला नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम नै मैया आइ बिखुनजो उन्दै लाबोनानै होफैनाय बेखौनो जानि दाइगेस्टिक बिस्कुट गोथाव जायो थाम प्लेट लाना फै बायोलै बिस्कुटआ बिदिया बिरादनो मोजां मोनसै दा बेसादै बुंलायबाय बायनाय नै बिस्कुटानो बायजोबनायसो ओइ रेक्सु आं लानि बेयाव रेक्सुआ जि दावराव ना जानायनि थाखायनो सिबनायनोसै दा साबि लाना फै दा रानदुल' सोबनांगौ जोबो गोथाव मोनो आं दाइगेस्टिक बिस्कुटखौ जानो मैयानो ना ओंख्रि दङ आंहा सालखौ थिखांनो नागिरबायना बिनानै उनाव टिभि देखायनो हायो गोसानाव लोगोबो फ्रिजआवहाय आइस जादोंमोन आरोना अन खालामनानै दोनबाय थानायखाय ओमफ्राय माखासेखौ गारहरजोबनानै बे एसेखौ दोनबाय आंनो नांगौ दा मोखां फुगोन आं बेजों एसे गोबाव जाथारबाय आं फुयैया एसे मोखांखौ फुनानै लागोन आरो आंना बेजोंहाय दा ससे नै बोखानानै दोनबाय आङो ओमफ्राय माखासेखौ गारहरजोब्बाय आङो दै गबायना बुंबाथाय दैया गयो सोरबाफोर संनानै खावनानै लागोरसै मैयानि नाबो दङ नायनोसै मा संनाय जायो दालिबो दङ माबाफोर जुदि भाजा एवनाय जायोबा एवसै आरो जुदि एवनाय जायोबा बेजोंनो जासिगोन आरोना 2000 years later स' लोगोफोर दुगैनानै देलायनानै दायो जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना स' बेनो ओमफ्राय नोंसो सोंबाय थायोना सनालि बिदाखौ मा मावो होननानैहाय दिनै देखायगोन आङो बियो मा मावो मावनायखौथ' देखायथारला जिखुनु जाया अबेयाव मावो बेखौ देखायगोन आरोना स' थगायबाय थादो होनबा बिराद सान्दुं गोसा आरोना टटलानि बिदाया नेदोंमोन जोंखौ दसे ओमफ्राय नेस्लाबनो हायासै बेखायनो आङो थांग्रोदो टाइम बारा जागोन होननानै थिनहरग्रोबाय आरोना गारिया गैयाना दिनैबो बानायनाय जायासै गाबोन बानायथोंसै स' थगायबाय थादो होनबा टट लाबाय दायो जोङो थांगासिनो दङ आयु गरमा ओरैबायदि गरम बुंनांला आरोना थांगासिनो दङ दायो जोङो ओरैबायदि सान्दुं गोसा बुंनांला गरमथार अयथासारनो खर' लोमनानै गरमसिनसो मोनदों आंसो हाद्रिया मैया जायो नामा बे खुनखा खामनाय बाजार मोनफैबाय आरोना नै जोङो थांगासिनो दं लिसु फानदों नै इयावबो खामजोब्बाय गोदान बानायगासिनो दं नै मालाय
गोदान बानायफिनगासिनो खामनायखाय बानायगासिनो दङ थांबाय दादाया नेनो हायासै थाथ' आरो दा इदि आरो बाजार नैबेनि सि दखाना नैबावसो फानफैबाय सान्दुं गोसाखाय बिबारा जासा सेस्टाखौ बिदि दालायखौ लांनांगौ र' जोंहाबो नै बेयावनो मोनफैबाय नै जोङो फैदा सनालि ओंखारदो फैदो जोङो दायो सिङाव हाबफैसै र' गोजौआव दंना आइया आयौ बिदि गाखोनो हानाय नङा बैजोंसो गाखोनांगोन माला देन्जार गोजौ बानायखादों गाखोग्राखौनो अखा हाबाबो लोमनाय नङा खामानि मावगासिनो सथिमोना बे सिङाव खामानि मावगासिनो सारा खुबाय सारलांबाय खोमसि गोजानो बेयाव उन्दैफ्रा गेलेगासिनो दं दानि सिङावहाय गान खनगासिनो दं नुबाय आगैमोनहा आयै मालाय लेखा फरायगासिनो दं दा फरायाखै उन्दुनासो दं ओरैनो उन्दुनानै फैबाय ओरैबायदि गरमखा आगैमोन दंथ' न' सिङाव न'आ नै बरिया साजायखानाय सिबियानो बेसेबांबा गिदिरखा बिबार साजायब्रो मालाय प्लान बानायनो नागिरखो बियो हाबाखौ होनदां मालाय रुमानो हाइ फाइथार नुवाखै आइमोनहा बाराव बनरा ए ओरैजाय बेलकनि नोंसोर सानैया बेयावसो लोगो जालायबायगासिनो लोगो जादो सानैजों रायलायदो सनालि रायलायदो दिदिसो जायनो आंहा उन्दैसो सानबाय थादों रायलायदो नैबे नानि गेदेरनि ना उन्दैनि उन्दैनि नामा मामोनलाय रासिता नानिनि रुमनो बेयो रासितानि सिम्पोल बरिया मोजां खेबसेनो बानायजोबखादों आरो ना माने एटाच जोबखा फुरानो काबार्डआनो ओमफ्राय ओरैजाय बेलकनि फिसा दङ आरो बे दस्रानिसो न'नि बियो सिरिथार रावबो गैया आइमोनाव गोसोमसो नुबाय आंखौ सान्दुंजों गरमथार दे थाइजौ फिथाइयानो बरिया थाइदों नैबेयाव मबाइलानो फुटारला नुदों आंना ओरैबादि बार बारबायना नै अखा हासिगोन दानो फुरानो हायथिं गामिया मोजांथार आरोना अखा हानो नागिरबाय दे लोगोफोर बोरैबा बार बारजोब्बाय आरोना खोलो खोलोनो ओमफ्राय सिङाव खोमसि नुयो बोरैबा बेनि थाखायनो बायहेरायाव भिडिअ बानायफैबाय आङो ओमफ्राय
जोंबो बांद्राय गोबाव थाला स' आइनिया चेनेल दङ आरोना उन्दैफोरनिया नानिमोननिया बेखौनो एसे बानाय होदों आरो गावसिना मोजाङै रोंजोबाखैना बिसोरो थानानै थांसै आरोना जोंबो आजाया रायलायहरलायलायदों आरोना सनालिजों रेस्टाजों होनो मालाय जिदो लाबोसैना जों जादो दिदिजों गेलेदो न गेलेदोब्रा गेलेनांगौ दिदिसना ओरैबादि बार बारबाय आरोना नैबे न'आव सनालि बिदामोना खामानि मावो आरोना जोंना माने आफानिया फिसा कन्ट्राक्ट मावो ओमफ्राय बेयावनो माने गावनि फिसा अफिस दं बेयावनो मावो आरो बिसोरो ओरैबादि बार खोलो खोलो बारबाय बुंनांला आरो न'खौनो ओरैबादि मोजां लुखाबाय आफाया आवबो बायह्रायावबो ओमफ्राय बिबार गोजा आरोना जेरैबादि बिबार सारो रानबाय नै दै नांगौ बिसोरनो अखा हाबा दै मोनसिगोन ना ओरैबादि बार बारबाय आरोना आंनि फैनायनि रिजोना बेनो बे नानि मोना चेनेला एसे माबा जादोंमोन नालाय बेखौनो बानायनो सोलोंजादों आरोना आइया उन्दैफोरना बिसोर रोङा ओमफ्राय आइयासो बानायो नालाय सबाय बिमा नुसोदोंनोलै आंनावबो बिराद सबाय बिमा जादों आरोना मोखाङावहाय जादोंमोन दंखायो बिसोरो ओमफ्राय दासो बिसोरो एसे बांसिन नुदों आरो स्वरबपwr दसे थानानै थांसै जोंबो अखा हासिगोन बिरादनो आं गय फोराननायखौ थिखोबोआखैमोन सिबोदोंमोन माखासे आरोना सिङाव माबा मिस्टि लाबोदोंनो जाहैनि मिस्टि जाहोलायनोसैनो आंखौ बेनो जोंनि बिखुनजोआ बिखुनजो जायो आरोना ओमफ्राय बै फैबाय थानाया बिहाव जायो बिसिनिनो न' स्वरबपwr ओमफ्रायो आफाया माने एलबाम देखायनानै होदोंमोन आरोना ओमफ्राय कपिराइट फैगोन ना बेनि थाखायनो आङो मिउट खालामनांगौ गोनां जाबाय ओमफ्राय मिस्टि लाबोलायनानै जाहोफैबाय आरो आंखौ आं होनबाय नांला नांला ओमफ्राय लाबोथारबाय आरोना आफाया लानानै फैबाय ओमफ्राय जाबाय जोङो ओमफ्राय आफाया होनो आरोना जोंनि न'खौ आराम देखायदो ओमफ्राय सोरबाफोर जुदि सर्ट मुभिफोर गायो बा माबाफोर गायो जेनेबा होमबा माने गाफैनो हागोन खोन्थानानै हो बेबायदि होन्दों आरोना ओमफ्राय बिदिनो बायदिसिना एसे फंबाय रायलायबाय बेनोसै आरोना लोगोफोर आंनि भिडिअखौनो टिभियाव नायदों आरोना आंनि ब्लगखौहाय सनालिनि बार्थडेया नै टिभियाव नायदों माबायदि मोनदों सनालि আজি ফার্স্ট টাইম দেখছি টিভি মধ্যে কোনোদিনও দেখে নাই बारा नुवाखै माबायदि बारदों बिराद बारखाबाय टिभियाव दिनैसो फार्स्ट टाइम नायदों आरो जोंनि ब्लगखौ आइया नायनो सनालिनि बार्थडे नायनो होननानैहाय देखायदों आरो नायबाय जोंबो नायफेराखै मालाबाबो सनालिया जि खुसि जाबाय गावनि बार्थडेखौ खुसि जादों सनालि गाहायनिफ्राय गाखोबोनानै नैयावहाय ड्रयिं रुम आरोना जिरायग्रा टिभि दङ नानि मोना नै बिसोरनो हगारो आरो चेनेलखौ नैबे बिमायाबो बानायो एखमबा ओमफ्रायो नैबेयो मन्दिरसो आरोना बेयाव मन्दिर ओमफ्राय बेयाव किटचेन दङ आरो सिङाव बिसोरो लाइट होआसै खोमसि जाबाय बेयाव किटचेन दहायथ' देखायखाबाय आङो नैयावहाय नानिमोन उन्दुग्रा देखायबाय थाला ओमफ्राय नैबेयावबो ओरैनो रुम बेबो आलासि दुमसि फैबा उन्दुग्रा आरो डाइनिं टेबोल ओंखाम जायो बेयावहाय थांनोसै नैबेयावहाय आइमोन उन्दुयो देखायथ'ला दै उन्दुग्रा रुमखौ देखायला रुमखौ देखायथ'ला थांसिगोन जोङो न'आव ओमफ्राय उन्दैया सफैबायनो बिनानाव फैदोंना नेबाय थादों सोरला बास स्टेन्डआव थांसै आं बाजाराव हाबलांनो सोलाबनाय नंला दा बिदाखौसो माबाफोर लांहोनोसै आं नैबेयो फार्स्ट ओरैनो ड्रयिं रुम जिरायलाबायग्रा मानसिफोर फैबा नैबे मा रुम ए बे बाथरुम ओमफ्राय नैबेयाव गारि दोनग्रा ना ओरै बायह्राथिं ओंखारजायो एलाय बायह्रायाव ओंखारफैबाय दा सनालि बिदानि साइकेला नै नोंसिना अफिसा देखायहैयालां बिसोर खामानि मावनायाव आइमोनना न'आ बेनो आरोना नै न'आ बरियाखा बिसिना सोरनि साइकेल दादानि साइकेला होबाय सनालि बेनो न'आ आइमोननिया ओमफ्रायो
सोरबाफोर जुदि शुटिं खालामनोबा खालामफैनो हागोन आरोना आफाया खोन्थानो थिनदों बेखायनो खोन्थाबाय आङो नैबे गारि दोनग्रा पार्किं गारि दोनग्रा सोरबाफोर जुदि शुटिं खालामनोबा खालामफैनो हागोन सर्ट मुभिफोरबो जोङो दायो न'आवहाय ओमफ्राय सोरबाफोर जुदि भिडिअ शुट खालामो शुटिं खालामो सर्ट भिडिअफोर ओमफ्राय खालामफैनो हागोन आरोना माने आफाया खोन्थानो थिनदों नालाय सोरबाफोर जुदि भिडिअफोर माबाफोर शुटिंफोर खालामनो गोसोबा खालामनो हागोन खोन्थानानै होनायखौ खोन्थानानै होबाय आरोना आङो ओमफ्राय सोरबाफोर जुदि खालामनो गोसोबा कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय दे आं कन्टेक्ट नाम्बारखौ माने होथ'ला जायफोरा खालामो कमेन्ट मोनबा आङो कन्टेक्ट नाम्बारखौ हरगोन आरोना स' बिदिब्ला थांनोसै जोङो दा न'आवहाय जोङो नै न'आ बेनोमोन आइमोननिया थादो बाय होनदों होनदों मादै बायबाय होनदों बाय औ थादो औ थांसै जोङो दायो टट'आथ' बेयाव गैया ससे थाबायलांनांसिगोन नै दगियानो दोङो बेनो दगिया ससे फैनानै टट' मोनफैबाय आरोना जोङो थांनोसै दायो उन्दैया सफैनानै दंनो बास स्टेन्डआव नेबाय थासिगोन बेयो नेथ'थोंसै दसे बेनाबो थाब जायासैना खामानिया बेनि थाखायनो औ दे हमथा गोलैगोन खिन्थुबा सोरथ'बाय थादो होनबा लोगोफोर थांगोरनोसै आरोना सारियालि मोनफैफिनबाय नै जोङो गोलैगोन गोलैगोन लिसु फिथाइयानो बङाइगाव बास नों सिनायलायथारदों बङाइगाव बास होननानै हाजेवा बङाइगाव बास सनालि थाख्ला बुरि बैयाव दसे लाखिथ' दे माबा दावखोनानै बैयावहाय ना लांनि आं दसेनो लाना फैब्रबगोन हो ना लाना थांगासिनो आं दा बारबासो दाउ मा मोनला दाउ बयलारा जाजाया बेमार जादोंनो थैनाय मानसि थैदों बेदर जानानै औ नों बेयाव थाबाय थादो आं गोरलै बेदर लाना फैगोन आरो नानिखौ नायथ' दे आं नानिखौ गालांबाय बावनो लाना खारबाय मानसिया बेनो ना लाबाय नै उन्दैफ्रा नेनो बानायानो हाला बेयो नेबाय थादों साला आंहाबो थाब फैनो मोनासै ना खामानियानो जोबासै नालाय बेनि थाखायनो बेयाव लाखिदो होनदां अबाय दंथाय उन्दैफ्रा फन हैलाय बैयावनो दङ बैयावनो दे बावनो लाखिदो हाय दे फैदो फैदो बेखौ आं फैसा सोनो नेनांदों सालाफ्रा गोबावनो नेनांदों सालाफ्रा फैदो थाबखौनो हगारहरा जाया सोंफ्लेबाय थायो बे इउटुब माबा बानायदों बेनाबो बेनो ब्लग खालामदों आङो फैदो ब्लग खालामदों होननानै मिथिखाया दा मबाइलानो जोख्लोबनायसोबा आलासिफोरा नै बेनो नेबाय थानाङो मोनागुलायफैबाय आरोना न'आव फैयैनो ओमफ्राय उन्दैफ्रा ओरैबायदि गोबाव बास स्टेन्डआव नेनांबाय टट'खौनो मोनासैना आङो ओमफ्राय बेनाबो खामानियानो थाब जोबासैना ओमफ्राय थाबखौनो हगारहरासै बेनि थाखायनो फैग्रा किटसेनाव साहा फुदुंदों साला लाल साहानो गाइखेरथ' गैया ओमफ्राय आमुल लायनो होन्दोंमोन आं लोंलानो लाल साहाखौनो लोंसै गावनो फुदुंदोंसै साला आलासिबाबो स' साहा था लोंनानै लागोरसै ओमफ्रायो दिनैनो ब्लगखौबो बांद्राय गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबसै बारा गोलावबा नोंसोरबो नायनो बरिं मोनोना बेनो ओमफ्राय नै आलासिया बिसोरनोमोन बिनानाव नोंसोरथ' मिन्थिखायो फैबाय थाखायो जोंनावहाय बोरैबा मोदानदों स' ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनो आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार मा जादों सनालि साहा लोंदों नै आलासिफ्रा गावनो फुदुंदों गावनो लोंनांदों साला